Hello, खुलुमबाय बिनिसुबो वेलकाम बैक टू द चैनल राजाखौबो यूट्यूब चैनल आं नोंथांखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ नोंथांखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय दा आं गुवाहाटीयाव दङ लिअ एक्सपो इंटरनेशनल लिअ एक्सपो जादों बेयो जाहैबाय बालाजी खाथियावनो बे जायगा एग्जेक्ट मा होनो मनिराम देवान होनो नैबे जानाखि सिङाव जादों बे जायगाखौ ओमफ्राय एरै आइएसबिटि बालाजी मन्दिर खाथियावनो बे मनिराम देवान माबाया मा होनो बेखौ मनिराम देवान ट्रेड सेन्टार ओमफ्राय बे सिङावहाय जादों इंटरनेशनल लिअ एक्सपो ओमफ्राय दा सिङावहाय नायनो नागिरदों आं नायलायबाय थादों नोंहा भिडिअखौ दिनै एसे भिडिअ एसे आलदा साइजनिसो जागोन नहीं आता ना गासिबो नोंहासो बानायजोबो नोंनो दामनो रोंजोबखायोना आबौ मोना थांखिया माबाय नोंसिनिया जेनेबा बेखौ देखायफैनाया DIC-निफ्राय लेंहरजानाय खालि देखायनांगौल' दामनानै देखायनाय ओमफ्राय फाननाय बेखौ नोंनो बानायखायो आं बानायजोबो सेरजाया सेरजा खाम सेरजा मा नांगौ नै बिदि माबाखौबो आरोना बिदिखौबो ओरैनो फानो ओरैनो देखायो बेसेबां बेलाय नै बिदिया बेयो 2500 थाङो नैबे खिथलिया बाथाया 2000 थाङो ए दंफांनिजोब ना नैबे गां बे लानजाय बै खनाव दावराय ए नै बियो ए बै खनाव बे दावराय बेबायदिनो बानाय बे लानजाय बे दावराय आरोना दंफांनिनो बानायनाय नोंनो बानायजोबखायोना आबौ दहायसो बानायखायो दसेनो जायो नोंजों बानायब्रबबानो जायो दसेनो गोबावसै ना नों बानायबाय थानाया ए दहायनो गोबावसै बे गासिबो नों बानायजोबनाय ना मालायनि माबा गैयाबा नैबे मोजांथ' नैबे बाथौ माबाया बर'नि माबा गैया बेबो हेलमेट बेबो जरा गैया नैबेयो ए हेलमेटसो नामा बेलाय बेलाय बेसेबां नैबे मोजांथ' नैबे बिराद मोजां नुदों अबेनिमोनलाय आबौआ आङो सुन्दारिनि चिरां डिस्ट्रिक्ट दा जोङो गुवाहाटीयाव दङ माने बालाजी खाथियाव मोनसे एक्सपो जादोंमोन इंटरनेशनल एक्सपो बाहायनो
आबौमोना जोंनि बर'नि ट्रेडिसनेलनि दामनाय बेखौ बिसोरो श' खालामदों आरो ना जों खालामदों बेबायदिनो गोदो सैथो मुगानि जारिमिनखौ देखायनो ओंखारबोदों नोंसोरो बोराय बुरि सोर सोर फैदों नोंसोर बाहायलाय बुरि सासे आंनि ओमफ्राय खबरखौ बोरै मोना नोंसोरलाय बे फैनानै लेंहरखायो ओमफ्राय दामबाय थाखायो दां आबौआ नों दामोबो आर'ज मेथाइ दाम दे आर'ज मेथाइ मोनसे दामनानै आबौ ससे आर'ज मेथाइ आबौआ माने गोबां बेफोरबायदि नै दानख'नायखौबो थाब थाब हायो बानायनो दसेनो ना आबौ बेखौ बेसे गोबाव लायो बानायनो नोंनोलाय बारा गोबाव लाया 1 घन्टासो ओमफ्राय बे दंफांनि दानख'नायबो बानायो आरो सेरजाफोरबो बानायो आबौ दे नोंनि नामखौ खिथाहरदो बे रायजो राजा नोंथांमोन बिथांमोननो आंना फानिसुर दैमारि जायगाया काजलगाव थांगाबारि मोखोनागुरि गोजोननाय थाबाय आबौनिसिम बिदिनो बर'नि कालसारखौ जौगाहोगोन होननानै आं बर'नि जारिमिनखौ देखायनो होननानै जों ओंखारदों सोरजिगिरिनि गोहो बोलो मोननानै मोजाङानो जादों सोरजिगिरियानो जोंनो बेफोरखौ गोदो गोदाय सैथो मुगानि जारिमिनखौ देखायनो होननानै बर' फिसाफोरनो माबा गोहो होखादों मोजाङानो जादों